खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मध्य प्रदेशनि ललितपुरनिफ्राय भोपालनि रेलवे स्टेशनसिम मोनसे ट्रेनखौ थाथ'नाय गैयालासे खारहोबाय थानानै सासे गथ' खावग्रानिफ्राय सासे 3 बोसोरनि गथ'खौ बासायनो हादों सासे गथ' खावग्राया बोसोरथामनि गथ'खौ खावनानै ललितपुर रेलवे स्टेशनाव राप्ती सागर एक्सप्रेस ट्रेनाव गाखोदोंमोन जाय भोपालसिम थांगौमोन गथ'नि नखरनि मानसिया ललितपुर रेलवे स्टेशनसिम फैनानै रेलवे पुलिसनो खौरां होफैनायाव रेलवे पुलिसा सीसीटीवीआव नायनानै गथ' खावग्राखौ ट्रेनाव गाखोनानै खारनायखौ नुयो उनाव पुलिस टीमा भोपालनि कन्ट्रोल रूमनो खौरांखौ हरनानै ट्रेनखौ जेरावबो लाखिहोआलासे भोपालनि रेलवे स्टेशनाव गथ' खावग्राखौ हमनो हायो आरो गथ'खौ दा मोजाङैनो मोजां बेनि नखरनो गथायनानै हरफिननो हाबाय खौराङाव मोननाय बायदिब्ला फैगौ 31 अक्ट'बर 31 अक्ट'बर शनिबाराव गोबां खम नुनो मोनग्रा ब्लु कालार एबा अख्रां गाबनि अखाफोरखौ नुनो मोनगोन मुम्बाइनि नेहरू प्लेनेटरियामनि डाइरेक्टर अरविंद परन्सभाई बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला मोनसे दानाव खेबसे अखाफोर गोरलै जायो आरो खेबसे पूर्णिमा जायो नाथाय बे दानाव खेबनै अखाफोरा पूर्णिमा जागोन गिबि पूर्णिमाया 1 अक्ट'बराव जादोंमोन आरो नैथि पूर्णिमाया फैगौ 31 अक्ट'बराव जागोन बेबायदि दान मोनसेयावनो अखाफोरा खेबनै पूर्णिमा जायोबाथाय नैथि खेबाव नुजानाय अखाफोरनि गाबा अख्रां कालार जायो एबा ब्लु कालारनि जायो आसामनि गासै मोन 40 अर्गेनाइजेशनफोरा मोनसे सावरायमेल जिरायदोंमोन जेराव बिथांमोनहा फैगौ 29 अक्ट'बर 29 अक्ट'बरनिफ्राय आसामनिफ्राय मेघालयनि गार' हिलसिम थांग्रा गासैबो लामाफोरखौनो बन्द खालामनानै होनो थांखि लादों बिथांमोनहा बे थांखिखौ मेघालयनि सरकारा आसामनि बेफार फालांगि खालामग्राफोरखौ कोविड-19 नि थाखाय मेघालयआव हाबहैयै एबा बेफार फालांगि खालामनो थांहैयैनि थाखाय लादों बिथांमोनहा बे बन्द'खौ आसाम सरकार आरो मेघालय सरकारा जेब्लासिम रायज्लायनानै मेघालय सरकारनि बे नियमखौ बोखारनानै होआ अब्लासिम लामाखौ बन्द खालामनानै दोनगोन होननानै फोसावदों बे मोन 40 अर्गेनाइजेशनफोरनि मादाव एफसु आमसु आसु आरो गुबुन बेफार फालांगि खालामग्रा हानजाफोर बेनि अनगायैबो माखासे अर्गेनाइजेशनफोर बिथांमोनहा बे सावरायमेलखौ गवालपारानि कृष्णायाव सावरायदोंमोन बिथांमोनहा माखासे खोथा बुंथिदों दि जेराव सेन्टारा मोनसे स्टेटनिफ्राय गुबुन मोनसे स्टेटआव थांनायखौ बेखेवनानै होखाबाय बे समाव मेघालय सरकारा कोविड-19 नि थाखाय आसामनि मानसिफोरखौ मेघालयसिम बेफार फालांगि खालामनो हाबहैयैया अयनाय जादों होननानै बुंथिदों बेराफारसे मेघालयनिफ्राय आसामसिम बेफार फालांगि खालामनो थाखाय फैनो हायो नाथाय आसामनियासो मेघालयसिम बेफार फालांगि खालामनो थाखाय थांनो हाया आसामनि हाथिंमारियाव मैया मोनसे बिल्डिंआव अर खामनानै गासै 40 लाखनि सम्पथिफोरा नष्ट जादों आरो बे अर खामनायाव गोबां गोनां फोरमानपत्रफोरा खामजोबदों बेनि अनगायैबो 2,50,000 राङाबो खामफादों बिल्डिंनि बिगोमा शाहिनुर इस्लामा बुंथिनाय बायदिब्ला बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै आरो अरखौ शर्ट सार्किटनि थाखायनो जादों होननानै बुंथिदों जोंनि गोबां मानसिफ्रानो मोनसे एटीएमखौनो जयैनो बाहायो जेरै बिमा बिफानिखौ फिसाफोरा बाहायो आरो बिसिया फिसायनिखौ बाहायो बेबायदि बाहायनायनिफ्राय सांग्रां जा मानोना बेंकनि नियम मथे मोनसे एटीएमआ जायनि मुङाव दङ बे मानसियाल' बेखौ बाहायनो हायो माब्लाबा समाव जों एटीएम कार्डखौ लानानै एटीएमसिम रां दिहुननो थाङो बे समाव बाय चान्स एबा बोरैबाफोर राङा गवालासे रिसिप्टल' गनानै बेयाव रां गनाय दिन्थियोब्ला बेखौ लानानै जों बेंकआव थाङोब्लाबो बेंकनिफ्राय रांखौ मोनफिननाय नङा बेबायदिनो 2013 मायथाइनि नभेम्बर दानावनो मोनसे जाथाय जादोंमोन बेंगालरनि बन्दना मुंनि सासे आइजोआ गावनि एटीएमनिफ्राय रां बख'नो थाखाय फिसायनो एटीएमखौ हरदोंमन बिनि फिसाय राजेश कुमारा जायगानिनो एटीएमनिफ्राय 25,000 रां दिहुननायाव रां गवालासे रिसिप्टल' गदोंमोन बे केसखौ लानानैनो बिसोरो बेंकआव फैसाखौ रिफान्ड लाफिननो थाखाय बेंकसिम गांसे आरज बिलाइबो गथायदोंमोन नाथाय बेंकआ दिनैसिम बिसोरनो रांखौ होफिनाखै बिनि थाखाय बिसोरो कन्ज्युमार कर्टआवबो केस खालामदोंमोन बेयावबो कन्ज्युमार कर्टआ बेंकनि नियमनि बेरेखा मावनायनि थाखाय बिसोर सानैनो रांखौ होफिननायनि गनायथि होआखै कन्ज्युमार कर्टआ बुंथिनाय बायदिब्ला आरबिआइनि नियम मथे एटीएमनिफ्राय गुबुन सासेया रां दिहुननो हाया जुदि गुबुनखौ रां दिहुननो होयोब्ला सेल्फ चेकनि गेजेरजोंसो दिहुननो होनो हागोन
भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। पाबजि बेन जाखांनायनि उनाव बलिउडनि मुंदांखा एक्टर अक्षय कुमारा FAU-G अनलाइन गेम लाबोगोन होननानै फोसावदोंमोन। दा बे FAU-G अनलाइन गेमनि टिजारखौ दशहरायाव रिलिज खालामबाय। बे FAU-G अनलाइन गेमनि टिजारनि गिबि एपिसोडआव गलवान भेलियाव जानाय चाइनिज आर्मी आरो इन्डियान आर्मीफोरनि बुलायलायनायखौ नुनो मोन्दों। थांनाय 15 आरो 16 जुन 2020 नि मोनायाव LACआव इन्डियान आर्मी आरो चाइनिज आर्मीफोरनि गेजेराव सिमाखौ लानानै बुलायलायनाय जादोंमोन, जेराव इन्डियान आर्मीफोरा सा 20 जिउ गोमादोंमोन आरो चाइनिज आर्मीफोरा सा 43 जिउ गोमादोंमोन। बे जाथायनि सायावनो FAU-G अनलाइन गेमनि टिजारखौ रिलिज खालामदों। FAU-G अनलाइन गेमखौ बानायग्रा कम्पानि एनकर गेमनि को-फाउन्डार विशाल गान्डाला बुंथिनाय बायदिब्ला इन्डियायाव दिहुनजानाय बे FAU-G अनलाइन गेमखौ बानायनो थाखाय गोबां हाई क्वालिफाइड एबा गोजौ रोंगौथि गोनां हानजा बानायदों आरो बे अनलाइन गेमा इन्टारनेशनेल अनलाइन गेम जेरै PUBG जोंबो बादायलायनो हागोन। डिपार्टमेन्ट अफ एलिमेन्टारि एडुकेसन DEE आ मोनसे गोदान नटिफिकेसन फोसावदों, जायफोर बिथांमोनहा 11 सेप्तेम्बर 2020 आव LP स्कुलफोरनि एसिस्टेन्ट फोरोंगिरि, UP स्कुलफोरनि एसिस्टेन्ट फोरोंगिरि, साइन्सनि फोरोंगिरि, एसामिस, मणिपुरि, हिन्दी रावफोरनि फोरोंगिरिफोरनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामहैदोंमोन। बिथांमोनहा दा DEE नि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै बबे पस्टआव एप्लाइ खालामगोन, बबे डिस्ट्रिक्टआव, मा स्कुलाव, मा रावाव एप्लाइ खालामगोन बेखौ अनलाइननि गेजेरजों 30 अक्ट'बरनि गेजेराव सेलेक्ट खालामहैनांगोन आरो केन्डिडेटफोरा मोनथाम डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनो हागोन, लोगोसे खेबसे अनलाइन साबमिट खालामखांनायनि उनाव बेखौ सोलायफिननो हानाय नङा। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दिनै लामायाव फिसा दखान होनानै जाग्राफोरनि थाखाय मोनसे स्किमनि गेजेरजों लन राननानै होगोन। बे स्किमनि मुङा प्रधान मन्त्रि स्ट्रीट वेंडर्स आत्मनिर्भर निधि योजना। बे स्किमनि गेजेरजों गासै 3 लाख लामायाव दखान होनानै जाग्राफोरनो गाव गावनि दखानखौ सामलायनो थाखाय सासेयाव 10,000 राङै लनखौ होगोन। बे स्किमनि थाखाय UPनिफ्राय बांसिन दखानदारफोरा एप्लाइ खालामदों। UPनिफ्राय गासै 5,67,557,000 दखानदारफोरा बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामदों। मणिपुरनि कांगपि जिल्लायाव बालजां गामिनिफ्राय पुलिस आरो सिकिउरिटि फर्सफोरनि जइन्ट अपारेशन खालामनायाव उदखारि हानजा थाग्रा मोनसे जायगानिफ्राय गोबां बिबांनि हाथियार हमनो हादों। पुलिस आरो सिकिउरिटि फर्सफोरा बिसोरनिफ्राय गंसे M16 नि गावग्रा, गंसे 9mm पिस्टल आरो गर 60 गुलि हमनो हादों। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 79,45,777 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,19,534। हामनाया गासै 71,98,660। आसामाव दासिम 2,04,386 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,68,584। दासिम 14,891 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 908। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै 2 थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।